खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। भारतनि सैमा हान्जा K9आ पेरिस अलिम्पिकआव जायगा मोन्दों। CRPFनि सैमा हान्जा K9आ पेरिस अलिम्पिकआव रैखाथि होनो थाखाय गिबि खेब बिबान मोन्दों। मख'नो गोनांदि बुहुमनि गासै मोन 10 K9 हान्जाफोरा पेरिस अलिम्पिकआव बिबान मोन्दों। बेनि गेजेरावनो भारतनिफ्राय CRPFनि सैमा हान्जा K9आ गिबि खेब रैखाथिनि बिबानखौ मोननो हायो। भारतनि CRPF K9नि मानै सैमाया पेरिस अलिम्पिकनि रैखाथि होनायाव बाहागो लागोन। नैथि खौराङाव दङ हादराव फिन गिख्रंथाव ट्रेननि जाब्रबथाय। चन्डीगढ़निफ्राय आसाम फारसे फैबाय थानाय चन्डीगढ़-डिब्रुगढ़ एक्सप्रेसआ उत्तर प्रदेशनि गन्डायाव गिख्रंथाव ट्रेननि जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव मोन 25 दाब्बाया बेलथायदों लोगोसे 7 सुबुंनि जिउ खहा आरो दासिमाव 25 सुबुं जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। रायजोनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ जाथायखौ मिथिनानै जाब्रबथायनि सायाव जिल्लानि बिबानगिरिफोरखौ थाबैनो हेफाजाब होनो थाखाय बिथोन होदों। थामथि खौराङाव दङ क'क्राझाराव दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा सानाव हादरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मुखौ हांख्रायदों। रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया मैया भारतनि हादरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमनानै फैगौ 21 आगस्ट 2024 खालि क'क्राझारनि साई स्टेडियामाव जानो गोनां एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायलायनाय दुरान्ड काप फोजोबनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बिटिआरनि CEM प्रमद बर'नि जानानै गुबुन गुबुन आयदाफोरनि सायाव सावरायदों आरो हांख्रायनाय लाइजाम गथायदों। ब्रैथि खौराङाव दङ सांग्रांथियारि खौरां। बाजाराव गाइखेर बायग्राफोरा सांग्रां जा। रिफाइन्ड ग्लुक'ज आरो निरमाजों बानायनाय 1400 लिटार गाइखेरखौ लानानै फैनाय गंसे टेंकारखौ हमनो मोन्दों। भारतनि नखरफ्रोमबो न'आव गाइखेरनि गोनांथिया बांलांगासिनो दङ। न'आव गाइखेरनि गोनांथिया बांनायनि जाहोनावनो बाजाराव नकली गाइखेरखौ फानखोमानाय जादों। टेंकारजों लाबोनाय नकली गाइखेरखौ दिल्ली NCRआव जगायनानै होगासिनो दङ। उत्तर प्रदेशनि बुलन्दशहर जिल्लायाव आदार रैखाथि बिफानआ नकली गाइखेरखौ लानानै फैनाय गंसे टेंकारखौ हमनो मोन्दों। बे नकली गाइखेरखौ केमिकेल लागायनानै बानायनाय जादोंमोन आरो दिल्ली NCRआव बे नकली गाइखेरखौ जगायनानै होनाय जादोंमोन। हमनो मोननाय 1400 लिटार गाइखेरखौ बोहैगारहोनाय जादों आरो नायबिजिरनो थाखाय मोनब्रै सेम्पलखौ दैथायहरनाय जायो। नकली गाइखेर बानायग्रा दायनिगिरिनि न'आव 15 किल'ग्राम सार्फ पाउडार, 150 लिटार लिक्विड ग्लुक'ज आरो 15 लिटार रिफाइन्ड थावखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसेनो गंसे बर्तनाव रिफाइन्ड थाव आरो गाइखेर मोननाय जायो। गासिबो सेम्पलखौ नायबिजिरनो दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। सानसेयारि बड'सा खौरां बिलाइनि गायसनगिरि सुजुगिरि समाज सिबियारि रुंसारि सिन' बसुमतारीनि गोसोखांथि महरै दिनै 19 जुलाइ 2024 इं अक्ट'खालि चिरां जिल्लानि सिदली खासिकत्रा हायार सेकेन्डारि स्कुलाव सिन' बसुमतारी गोसोखां अख्रांमा नायसंग्रा मिरु सिन' बसुमतारी मेम'रियेल स्पेस लेबरेटरि बेखेवगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। द'थि खौराङाव दङ रिल्स बानायनाय समाव सासे आइजोनि जिउ खहा। रिल्स बानायनाय समावनो दै बाज्रुम 300 फुट गोथौ हाखराव गोग्लैना 27 बोसोर बैसोनि सासे आइजोनि जिउ खहा। रिल्स बानायफुबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाथायजों मोगा-मोगि जानाङो आरो अम्बी खामदार मुंनि इनफ्लुएन्सारनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया मानगांव तालुकानि कुम्भे दैबाज्रुमाव जादों। जिउ गोमानाय अम्बी खामदारआ गावनि लोगोफोरजों मुम्बाइनिफ्राय रिल्स बानायनो थाखाय बे दैबाज्रुमाव थांदोंमोन। दैबाज्रुमाव सौहैनानै रिल्स बानायनो जागायो। बे समावनो अम्बी खामदारआ बेलेन्स हमथानो हायैयाव 300 फुट गोथौ हाखराव गोग्लैलाङो। जायनि जाहोनाव अम्बी खामदारआ गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लादों आरो बेजों थांफानाय लोगोफोरा पुलिसनो खौरां हरो आरो लोगो लोगोनो पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गोबां गोब्राब नाजानायनि उनाव रैखाथि आरो पुलिस हान्जाया मोनसे गोथौ हाखरनिफ्राय अम्बी खामदारखौ बोखांनो हादों। स्निथि खौराङाव दङ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों अंडर-13 हौवासाफोरनि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 खौ मैयानिफ्राय जागायो। जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै मोनबा इउनिट एबसुखौ लानानै मैयानिफ्राय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों अंडर-13 हौवासाफोरनि खुंगा जिथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 जोलुर बादायलायनायखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आस्राबारि MB फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो।
हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिलाखौ बिर होयो जिथि दुवार दख'रा एबसुनि आफादगिरि बिशेश्वर बसुमतारी। बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो आस्राबारि एम.बि. फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि दीपक कुमार ब्रह्मआ मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो जिथि दुवार दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि खोमदोन बसुमतारी आरो जोलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारीया। आरो जिथि दुवार दख'रा एबसुनि मानगोनां आफादगिरि बिशेश्वर बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों भिडिअखौ ससे नायलांदो। बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै दिनै 8 जुलाइनिफ्राय 22 जुलाइसिम बे दख'रानि सिङाव थानाय जे मोनबा दालाय आफाद बे मोनबा दालाय आफादनि 3 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायारि हान्जाफोरखौ लानानै जोङो बे जोलुर बादायनाय हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जादों। दिनैहाय बिनिनो बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय आरो बेयो थांबाय थागोन 22 जुलाइसिम। उद्देश्यआ जाहैबाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बायदियै बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जे गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनाय आरो जौगाखांहोनाय आरो इयुनाव साफा सासे गोख्रों गेलेगिरि महरै गायसननायनि जे थांखि आरो नोजोरजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो नोजोर जे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थांखि आरो नोजोरजों बे हाबाफारिखौ दिनै जों दख'रा आफादा लानाय जादों। आरो बिनि उनावहाय बे दिनैनि जे खेला दिनैनिफ्राय जे जागायनाय जिथु आन्डार 13 बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफि जिथु बादायनाय बे बादायनाया 22 जुलाइखालि जोबथा जागोन फाइनाल खेला। आरो दिनैनिफ्राय 22 जुलाइसिम जिथु बाहाय जायफोर गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन बिथांमोननिफ्रायनो जोङो सेलेक्सन खालामनानै बासिनानै जायफ्रा टेलेन्ट जायफ्रा गेलेनाय बिथिङाव गोरों देखायनो हागोन बिथांमोनखौनो जोङो बासिनानै जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनो गोनां जे 5 आगस्टनिफ्राय जानो गोनां जिथु 3 बोसोर बैसोनि बे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बे हाबाफारियाव बाहागो लाहैनो थाखाय जोङो सेलेक्सन खालामनानै लांगोन। दा बेबायदियैनो जोङो जोंनि जे दख'रा आफादनि सिङाव थानाय जिथु लाइमोन उन्दै गथ'फोर बिथांमोनखौ गेलेनाय बिथिङाव जौगाखांहोनाय गेलेनाय बिथिङाव थुलुंगाखांहोनांगौनि थांखि आरो नोजोरजों जिथु दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ जोङो लांबाय थागोन।